ओंखारसं মই গুৱাহাটীৰ পৰা হয় আছে ইউটিউবত ভিডিঅ' বনাই হয় So what's up guys, welcome to my channel. माने आंना चेनेला ओरैनो गोलैसोना दंमोन ना इयो ओमफ्राय आं सानबाय आरोना माने ओरैनो गोलैसोना थायो नालाय सिगांथ' शर्ट भिडिअसो एगारोमोन नालाय ओमफ्राय दायोथ' आं न'आव थानाय जाला ओजों गुवाहाटीयावसो थायो नालाय ओमफ्राय दायो माने ब्लगिं खालामनो नागिरदों आरोना इ चेनेलाव ब्लगिं भिडिअ होनो नागिरदों ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो भिडिअ क्वालिटिया एसे मोजां जायाबो जानो हागौ माने फार्स्ट टाइमसो नालाय केमेरायाबो दाम खमनि जाहैबाय GoPro लानो हादिया आं माने दाखालि गुवाहाटीयाव फैदोंमोन ओमफ्राय आं फैनायाव भिडिअ बानायबोनो सानदोंमोन जादियाना भिडिअ टाइमखौनो मोनदिया आं हाखा दावरा जाबोबाय फैनायाव ओमफ्राय कलेजाव एडमिसन लानोसो फैदोंमोन नालाय एडमिसन लानो ओमफ्राय बिदिनो कलेजाव थांबाय थांनायाव गुवाहाटीयाव आरो मिथिखायो जिबायदि ट्राफिकनि थाखायनो भिडिअखौनो लानो मोनदिया एकदमबारे ओजोंबो जाया आं फुङाव न'निफ्राय 10टासोआव ओंखारदो दिनैसो न'आव थांफिनसै माने आं भिडिअ बानायनो सानाखैमोन आं दाखालि भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय भिडिअ बानायनायाव माने आंनाव माइक्र'फन गैयामोन नालाय माइक्र'फन गैयिनि थाखाय माने गैया आं भिडिअखौ आपल'ड खालामनो हादिया भिडिअआ पुरा माने पुरा बेड पुर क्वालिटि जाखादो पुरा भिडिअ माने नइस पुरा बारनि माबा नांजोबदो आरो बार सेव गोमजोबोना आं आरो माइक्र'फन होआखै ओमफ्राय बिदिनो लासै सलायबा एखन जाया आरो गोसा सलायबाथाय पुरा सेव गाबोजोबोना बेनि थाखायनो इडिट खालामनो नागिरबाय गैया जाया मा खुगानि माथोखौथ' बाद दोन बारनि माथोखौसो बांसिन खोनाखायो बेखौबो माइक्र'फनखौ दाबो मोनाखै आं केमेरानिखौ आं माने केमेरा आंना इयो आकाश ब्रेन्डनि माइक्र'फना बि टाइपनि जाहैबायना सि टाइपनिबालाय एभेलेबल मोनखायो ओमफ्राय आं दखानाव फेन्सि बाजाराव नायहैदोंमोन फेन्सि बाजाराव नायहैनायाव गैया मोनाखै सोना नायबाय मा होनो एडेप्टार लगायबाबो गैया जायाखै ओमफ्राय मा खालामनो आरो दा माबानिखौनो आइफननिखौनो लाबाय आं आइफननिखौ लानानै ओमफ्राय आइफनाव रेकर्ड बानायनानै डाइरेक्ट एडिटिंआव माने सोना होसिगोन आरो ओमफ्राय कमेन्ट हरबानो जाबाय जे आं भिडिअखौ माने कनफिउस जागासिनो हिन्दीयाव बानायनो ना बर'आवनो बानायलांनो आंना एंगोलाबो मिलायनो नागिरालै केमेरानि एंगोलानो मिलायनो नागिरा माने कनफिउस जाबाय थायो ओमफ्राय भिडिअ जागोन ना जायाखै रेकर्ड जागोन ना जायाखै नायफ्लांबाय थायो एकदमबारे पुरा कनफिउस जाखायो आं माने भिडिअखौ बाराबो गोलाव बानाया ओमफ्राय ओरैनो जास्ट माने चेनेलखौ इडिट बानायसिगोन नालाय नामफोरखौ एक्सचेन्ज बानायनोसै ओमफ्राय नाम ओरैखौ सोलायनानै गोदान ब्लग एगारनोसै आरो बिराद गरमलै दिनै बा सान्दुङा जिबायदि सान्दुं होदों ओमफ्राय नोंसोरनो जुदि केमेरा आनबक्सिं भिडिअ नांगौबाथाय आं होगोन आरोना मा केमेरा बाहायदों मा होदों मा नांगौ माने मट' ब्लगिंनि थाखाय मा नांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय आं आनबक्सिं भिडिअ नांगौबाथाय आरो माथिं फैना होयो बेलबो दामा माने आनबक्सिं भिडिअ नांगौबाथाय कमेन्ट खालामबानो जाबाय आंना थावा दाखालि सोनायानो दं र' दिनै मोनहैगोन ना मोनहैया दसे रेस्ट लाबाय जानो हाबबाय एसे उखैबाय उदैया माथो होनबावनो आरो आंनाथ' भिडिअ बानायनायनि एक्सपिरियेन्स गैया नालाय एसे लाजिथाब बानाय अच्छा हटेल नालै माबा साहा दखान माबासो माबानि मालदिंगा होलायलायना दोनदों गोजा मालदिंगा होलायदों बेसे बिउटिफुल ना वाव आं हेन्डसाम नङा दै क्यों नहीं
ओमफ्राय नै जोंहा ना गराया एसे रेस्ट लाबाय गरायाबो ओमफ्राय आं इयाव समायना रमायना जनानै माबा माबि जानो नागिरदों आरो जानोसै ओमफ्राय जाखांनानै साब्रांलायनोसै गराय दाब्रायलायनोसै माबा बै फानथमनाया क्या बात कर रहे रे बाबा दाउदैजों फानथमनाया एग रल ना मा होनो बेखौनो जानोसै बात तो सही है नायलांबाय थादो आं माने मा होनो भिडिअखौ एसे गोलाव क्या बात कर रहे रे बाबा गोबाव नङा भिडिअखौ एसे गोलाव बानायथ'ला अच्छा ओरैनो जास्ट माने मा होनो चेनेलाव एगारथाराखै नालाय मोनसे एगारना होनो होनना बानायबाय मट' ब्लगसो बानायखासिगोन नालाय बे मोनसेखौ एगारग्रोनोसै नेक्स्ट मोजाङै बानायनोसै एसे भिडिअ क्वालिटियाबो मोजां नङा नालाय बारा माइक्र'फनबो गैबावा मबाइलजों रेकर्ड बानायनानैसो सोना होबावगोन मम'नो नै इयाव माबा गुफुर मा बुस्थु इयो मोखाव फोनग्रा क्रिम रखमसो माबा सेम्पुथां माथां नै मम'नो बेथ' मोसौ बेदरसो मा बुस्थु क्रिमब्रा बियो मोखाव फोनग्राया पन्सा ओमफ्राय नै मम' नै लाल साहा नङा सुपसो माबा दाउ आथिंजों बानायनाय ना मानायनि नै ओमफ्राय इथिं गोजा गबोबाय पेर वाव आसला नै ओमफ्राय जायै फोजोबजोब्बाय मानसि जादों नै आं जालायनोसै एबार no. थांसै दा जाखांबाय होलांलायनोसै वाव गरमा जिबायदि गरम होबाय साब्रांनि दसे आं एगजस्ट लगायनो नागिरदों र' बाइकआव एगजस्ट लगायनो हाबा थाव गोमोजोबनो नलबारि टाउन हा लाखिनो ओरैबायदि मानो लाखिनो होसैलाय ओंखारसं মই গুৱাহাটীৰ পৰা হয় আছে ইউটিউবত ভিডিঅ' বনাই হয় আছে ঠিক আছে मा होनो आरो
ट्राफिक पुलिसा इदि लाखिलायो आसोला आं केमेरा लानायखाय लेभेलानो बारालै भिडिअ नुजानो थाखाय लाखिबायानो नङाबालाय ट्राफिक पुलिसालाय आंनि लाइसेन्स नायनांगौ मा दरखार फाग्ला दोत लाइसेन्सआबो डुप्लिकेटसो आंना अरिजिनेला न'आवसो दं आं एख' मिथिया बारा बाइक चेकिं बानायबावलायोलै ट्राफिक पुलिसानोसो डाइरेक्ट लाइसेन्ससो बिखायोब्रा लेभेलानो बारा आं साला दाखालि माबायाव मा होनो आं सुकियाव थांदोंमोन ना जों साब्रै थांदोंमोन ओमफ्राय आंदो सासे दंफायोमोन हेलमेट गानाखै आरो ना इयो ओमफ्राय आं गानदो हेलमेटा मोनसेल'मोन जों 6 जन थांदोंमोन आरो ओमफ्राय 6 जनाव सानैया थांफिनदो आंनाव हेलमेटानो गैखायामोन आं लोगोनिफ्रायसो लांबाय ओमफ्राय मा डाइरेक्ट दानना होयोब्रा आं लोगोनिफ्रायसो लांबाय ओमफ्राय थांनानै फैनायाव बागमारायाव सारियालि जराव चेक पस्ट दंना मोनसेयाव लाखिबायब्रा पुलिसा लाखिनानै साइड खालामनो होबाय गारिखौ साइड खालामबाय आं ओमफ्राय बिदिनो आरसि टारसि लाइसेन्स सब बिजोब्बाय देखायजोब्बाय आं ओमफ्राय होनबाय आसोला उनाव सालान दाननांगोन जाहैबाय आं होनबाय मानि सालान हेलमेट मोनसे गैयिनि सालान दानगोन ओरै जाहैबाय ओमफ्राय लामाथिं माने बेलेगफोरा हेलमेट गानाबालासिनो थांदोंमोन आरोना सानैसो बिसोरखौ हमदिया ओमफ्राय आं डाइरेक्ट होनबाय आरो आंनाव हेलमेट मोनसे दं मोनसेल'सो गैया बेलेगफोरा जे थांगासिनो नोंसोर बेखौ मानो हमाखै आंखौ माबोरै हमनो हाखो आंनि बोरै सालान दाननो हागोन होनबाय आं ओमफ्राय आसोला बिदिनो नोंहा सालान दानखानांगोन होनबाय ओमफ्राय आंबो नायबावगौ डाइरेक्ट भिडिअ बानायबाय आं मबाइलजों भिडिअ बानायनानै होनबाय आं ओरै नियम मथे सोलियाखै मायाखै होनना डाइरेक्ट भिडिअ बानायखादों आं माबाखौनो सालान बुकबो गैयाब्रा ओरैनो एक्सट्रा डायरियाव लिरफ्लाबायब्रा आसोला ओमफ्राय आं भिडिअ बानायबाय थानायाव आंनि मोखाङाव नायनो हालाब्रा मबाइलावनो नायनो हाला गावसोर बुजायबाय थाबाय आंखौ भिडिअ बानायनाङा मानाङा होनना होनबाय थाबाय ओमफ्राय आंबो मा बानायनाङा नोंसोर नियम मथेनो सोलियाखै खावसेखौ लाखिया बिदिबा बोरै जानो होनबाय आं सालान दाननो आंखौ जाहैबायब्रा नों कर्टआव थांनांगौबाथाय बेसे सालान जागोन मिथिबाय 20,000नि सायाव जागोन जाहैबाय फाग्ला हेलमेट मोनसे गैयिनि थाखायनो 20,000 सालान दानबा मा फाग्ला मा आयेननिलै एख' मिथिया माया डाइरेक्ट होनखाबायब्रा कर्टआव थांनांगौबा नोङो 20,000 थाखा फाइन होनांगोन ओरै जाहैबाय मा 20,000 थाखा मानि फाइननिलाय ना आंनाव आरसियानो गैया ना लाइसेन्सआनो गैया ना इन्सुरेन्सआनो गैया ना बाइकआनो मडिफिकेसन एख'आनो गैया ओमफ्राय बिदिनो उनाव भिडिअखौ गावसोरनि सिगाङावनो दानना होबाय आं दाननानै उनाव हरबाय ओमफ्राय आंना माइक्र'फनाव बार हाबदों होननानै कभार थायोना माइक्र'फननि सायाव गोसोमै कभारा बियो अबेबा गना थादो साब्रांनिसै ससे
Laमाया gorsakनो सलायजाया लामाया wow एकदमबारे लामायानो पाहारनि लामा बायदिसो बाप मानगार लामाखौ एकदमबारे shit Surabari so thank you for watching next video ko bidiनो नायलांनो होनना आसा थाबाय bye bye